मागोनि फिथा देबाय नै दिंखियावहाय गोदो गोदाय आबै आबौमोना बेबायदि जोंसो देनानै फिथाखौ जायोमोन ना सावोमोन दानि दिनावथ' नुनो थांला जोंनि गामियावथ' गंसेबो गैया रावनावबो गैया फिथा देग्राखौ हेल' लोगोफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदो बराय हरबाय आङो दायो दङ दिमाकुसिनि साहा बागानाव थाबायगासिनो दं आरोना दिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय गानावसो खोनाबाय थायोमोन लोगोफोर आरो जोङो बैसागुआव ओरैबायदि माने बे मेथाइखौनो खननानै रंजायो मोसायो ओमफ्राय आङो दा माने दिनैयो थाबायगासिनो दं आरोना दिमाकुसिनि साहा बागान गेजेर गेजेर ओमफ्राय गेजेर गेजेर नै बेबायदि गय दंफां गायना होनायबो दङ नै बियो गोदान गायनाय आरो इफोरो ओमफ्राय नै इफोरो सिगांनि फुराना गायनाय ओमफ्राय नै बे साहा बागान गेजेर गेजेरनो आङो दायो थाबायगासिनो दङ दा माने आं दिमाकुसियाव दं नालाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि ब्लगनि गेजेरजों नायलांदो आरोना दिमाकुसिनि साहा बागाना नै दा माने बेबायदि दानजोब्बाय आरोना गोदान रोदोमसिगोन ओमफ्राय मेथाइआवबो दंखायो नालाय दिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय ओमफ्राय जोङो बे मेथाइखौनो खनै खनै रंजायो मोसायो बैसागुआव ओमफ्राय दा माने आङो बे दिमाकुसिनि साहा बागान गेजेर गेजेरनो थाबायबाय थादों आरोना साफ्रोमनिबो न'खराव दंफ्रामजोबोआनो साहा बागाना ओइसानावबो दङ नैयावबो दङ ओइसानावबो दङ इथिंजाय दंजोबोलै बयनावबो साहा बागान ओमफ्राय माने बेवहाय हाग्रानि अमा फैयो जाहैबाय गेजेर गेजेर हाग्रानि अमा फैयो बेनिफ्राय गेजेर गेजेर लोगोफोर मैदेरबो फैयो जाहैबाय माने गोदो फैबाय थाखायोमोन जाहैबाय बिथिंजाय मैदेरा बेनिखायनो माने मैदेराथ' आरो जि जायगायाव फैयो बेयाव जेसेबां बोसोरानो जाया मानो फैखायोना जोंनिथिंबो ओरैजाय गेजेर गेजेर फैयो ओमफ्राय दा माने हाग्रानि अमाफ्राबो फैयो जाहैबाय आरोना बेयावहाय नैबेबायदि साहा बागाननि गेजेर गेजेर माने गय गायना होनाय दंजोबो आरोना नैफोरो डाबल इनकाम लोगोफोर डाबल इनकाम साहा बागाननिबो फैसा मोनबाय बेनिफ्राय आरो नैबे गय फिथाइनिबो फैसा मोनबाय आरोना डाबल इनकाम दा माने साफ्रोमनिबो न'खराव दंफ्रामजोबोआनो साहा बागाना बेनो जाहैबाय लोगोफोर दिमाकुसिनि साहा बागान आरोना दायो माने दाननानै होजोबदों बेनिफ्राय गोदान रोदोमसिगोन आं माने दिमाकुसियाव दं नालाय दिनैयो थांनोसै न'आवहाय ओमफ्राय दा आरो आं दिनैनि ब्लगाव मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानि जोबजासिम नायलांबानो जाबाय दै लोगोफोर नैबेनो दिमाकुसिनि साहा बागाना मागोनि फिथा देबाय नै दिंखियावहाय गोदो गोदाय आबै आबौमोना बेबायदि जोंसो देनानै फिथाखौ जायोमोन ना सावोमोन दानि दिनावथ' नुनो थांला जोंनि गामियावथ' गंसेबो गैया रावनावबो गैया दिंखि माने उवालावसो गाहेनजोंसो देयो बेनिफ्राय दा आरो मेचिनजोंसो देहैयो मेचिनावसो लांनानै देयो नालाय बिदिखौ नुनो थांला ओमफ्राय नैबावहाय नुबाय आरो आङो नुनायखाय भिडिअ'आव लाबोबाय आरो गोथाव जायोनोलै नै बिदिनि फिथाइया जानो गोथाव जायो औ बिदिनि फिथाइया जानो गोथाव जायो ओमफ्राय उवालनिया गोथाव जाया आरो बे मेचिननियाथ' एन्थाब माबा माबि सावोब्ला सिथाबजोबो फिथा देग्राखौ मानो लाजिदों दे गादो दायो एसे जानायनि जगार जाहैबाय मैथा गोखै ओमफ्राय बिथिं मा संदों नैयो मा ओंख्रि कफि आलु लाब्रा नैयो दालि ओमफ्राय बिथिंजाय मा संदों एसे देखायनो र' वाव अमा बेदर जानोसैलाय लोगोफोर नायनांगोन अमा बेदर जानोसैलाय अमा बेदरा 400 थाखा केजिलै लोगोफोर बेवहायलाय मा दं
ओंखाम बेयाव मा दं दै अमा बेदर जानोसैलाय अमा बेदर दिमाकुसियावहाय आलासि जाफैदों नैबेयावबो ओंखाम दं दायो माने अमा बेदरा मोनबाथाय बरिया जानानै लानोसै ओमफ्राय आङो बर्तमान दिमाकुसियावसो दं दै लोगोफोर जायगायाव थांथ'वाखै जायगायाव दिनैसो थांगोन आरोना दिनैहायसो दिमाकुसिनिफ्राय बिदाय लानोसै आरो दा दसे उनावहाय बेनिफ्राय सारिथायाव ओंखारलांगोन बेनिफ्राय सारिथायाव ओंखारलाङोब्ला जोङो न'आवहाय 6टा बाजियाव मोनहैगोन आरोना ओमफ्राय दा माने दिमाकुसिनि साहा बागानखौ एसे नायबावदो जोबनायाव नै लोगोफोर दिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय आइफोर खालाय रोदोमलाय फाइनालि दिनै मोगथाङावनो आङो माने दिमाकुसिनि साहा बागान गेजेर गेजेर थाबायगासिनो दं आरोना बेरायगासिनो दङ मेथाइआवसो खोनाबाय थायोमोन नालाय दा माने बागान गेजेर गेजेर नै बेबायदि गय दंफां गायनानै होदों आरोना ओमफ्राय नै बेफोरो गोदान गायनाय ओमफ्राय बैफोरो सिगां पुराना गायनाय बेफोरो फिथाइ थाइजोबबाय ओमफ्राय नालेंखर दंफांबो दङ नै गेजेर गेजेर नालेंखर दंफां थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना गावनिनो लोगो बन्धु दस साननानै आङो दिनै माने दिमाकुसिनिफ्राय न'आव थांसिगोन आरो दिमाकुसिनिफ्राय बिदाय लानोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि